फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा राङारि अनसुंथाइनि थाखाय मोजां खबर फैदों बेनो जाबाय BTC नि थाखाय अरुणोदय 3.0 आ नोंथांमोननि राङा मोननायनि लामायाव रिभिउ जागासिनो दङ दा सोर लादों आरो सोर फैदों आसाम स्टेटआव बेनि सायाव फोरमायगासिनो दङ PM किसान 21 KST सोनाय डेट नभेम्बराव बेनि सायाव सावरायगोन बेनो जाबाय सोर बायदि बेनिफिसियारिया KYC खालामनांगौ एबा सोर बायदि खालामनाङा बेनि सायाव गासैबो रोखा एबा डिटेल्सखौ नोंथांमोना नैबे चेनेलाव मोननो हागोन तो बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जाहाथे सरकारि राङारि अनसुंथाइनि सायाव नोंथांमोना भिडिअ मोननो हागोन प्लास साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा जोङो फार्स्टआव सावरायगोन बेनो जाबाय आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ बेनो जाबाय अरुणोदय दायो जों फैबाय बेनो जाबाय स्किमनि सायाव दा अरुणोदय 3.0 दा बेनि फर्म साबमिटआ जाबाय थादोंमोन दा ब्लक लेभेलाव गोबां माखासे इलेक्सन थाखाय गोदोना दङमोन जेराव MCC नांना होदोंमोन बिनि थाखायनो पर्टेलाव आपग्रेड खालामनो हायाखैमोन नाथाय दायो लासै लासै खालामगासिनो दङ आरो लोगोसे खायसे खायसे ओरैबायदि जादों माने PS वाइसआवसो माने पोलिं स्टेशन वाइसआवसो बेखौ सोनाय जादों नालाय तो बेवहाय खायसे फर्मआ एसे लेट फैनायाव एसे लेट जादों बिनि गेजेरावनो MCC आ नांना होदोंमोन जायनि जाउनाव आपग्रेड जायाखैमोन दा बे लासैनो जागोन दा मोनसे बाथ्रा जे जोंनि अरुणोदय सोनाय डेटआ जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव सोनाय जायो बेखायनो जुदि नेक्स्ट 3.0 आ BTC आव मोनोब्ला तो नोंथांमोना 10 नभेम्बराव मोननाय चान्सआ दङ अके माने स' 10 नभेम्बराव मोननाय चान्सआ दङ अब्ला तो बेखौहाय दायो रिभिउ जाबाय जे BTC नि थाखाय स्पेशल रिभिउ जादों आरो बे रिभिउखौ सोर खालामदों आं नोंथांमोननो दायो लाइभ प्रुफ दिन्थिगासिनो दङ जुदि गासैबो अके जायोब्ला 10 नभेम्बराव मोननाय चान्सआ दङ अके बे जाबाय 3.0 1.0 बेनिफ्राय 2.0 आ 10 नभेम्बराव मोननाय चान्सआ दङ नाथाय मोनसे कन्डिसनाव जुदि 3.0 आ तो बियो जादोंब्ला आरो अके तो बेखौ जोङो दायो नायनि बाट 1.0 2.0 थ' मोनखागोन नाथाय 3.0 आ गोदाना माब्ला मोनगोन जों रिभिउखौ दायो नायनो लेटेस्ट आपडेट मैया CM एबा आसामनि हिमन्त बिश्व शर्मा बिथां CM रिभिउ खालामदों भिडिअ कनफारेन्स खालामदों गासैबो जिल्लानि डिसिफोरजोंहाय जेराव 10 नभेम्बराव राननाय जायोना बेनो जाबाय माइरं बेनिफ्राय गोबां रोखोमनि दालिफोर माने संख्रिबो राननो आखायाव लादों आरो बेखौथ' बे जाबाय बाट मोनसे गिदिरथार बाथ्रा जाबाय रिभिउ जादों बेनो जाबाय नै लास्टआव दङ रिभिउ खालामदों बेखौ नायनो हागोन जे रिभिउ अरुणोदय progress होनना बुंदों इन BTD डिस्ट्रिक्ट माने BTC आव progressखौ नायदोंमोन जे मानोना ब्लक वाइसआवहाय सोबाय थादोंमोन नालाय डाटाखौहाय दा बियो दाखालि बावै एसे स्टप जादोंमोन नाथाय खामानिया जाफिनबायमोन दा बियो कमप्लिट जायोब्ला तो रिभिउ खालामनानै बिथांमोना जुदि टाइमलि जुदि साक्सेस जायोब्ला माने फाइनालाइज जायोब्ला अब्ला 10 नभेम्बराव बेखौ मोननाय चान्सआ दङ जुदि ओरैसो बाथ्राया जुदि ब्लक लेभेलाव गासैबो साक्सेस जाबासो 10 नभेम्बराव मोनगोन जुदि साक्सेस जायाखैब्ला 10 बेनो जाबाय डिसेम्बरावसो मोनहैनाय चान्सआ दङ नाथाय आं सानदों नैबे आपकामिं 10 तारिखआव मोननाय चान्सआ दङ बेयावनो रिभिउ खालामदों आरो मैया आसामाव फैदों बेनो जाबाय सेन्ट्रेलनि फाइनान्स मिनिस्टारा फैना दंफैयो अके माने गोबां आसाम स्टेटआ प्रजेक्ट लादों नालाय बेखायनो फाइनान्स मिनिस्टारा सेन्ट्रेलना फैदों दा बिनि थाखायनो मैया रिभिउआ जादोंमोन आरो दा बेखायनो बांसिन आसा दङ नैबे आपकामिं 10 तारिखआव मोननाय चान्सआ दङ स' बे थांबाय अरुणोदय दानिया जों सावरायनायसै बेनो जाबाय PM किसान दायो जों फैबाय PM किसान दा PM किसानखौ जायखिजाया नभेम्बरावनो मोनगोन नाथाय दासिम डेट फिक्स जायाखै गोबांथार कमेन्ट्स फैदों जे आदा बेनि सायाव भिडिअ नांगौ होननानै आरो सोरबादि बेनिफिसियारिया माने पेन्डिं जादों जुदि पेन्डिं जादोंब्ला एग्रिकालचार अफिसाव थांनानै भेरिफाइ खालामजानांगोन लेन्ड शेरिंखौ माने मोनसे लेन्डजोंनो सानै साथाम न'खराव मोनदोंबा खायसेखौ माने हल्डआव दोननाय जादों आरो खायसेया बेंकजों आधार कार्डजों लिंक गैयाना एकाउन्टजों बेयावबो माने पेन्डिं जायो आरो खायसेया KYC नांदों दा बेखायनो जुदि दाथ' अफिसियेलि डेट फोसावाखै नालाय बेखायनो जुदि नोंहा मोनाखैब्ला नोङो जिनोखि KYC होनो गोनां हमना ला CSC सेन्टाराव एबा एग्रिकालचार अफिसाव लेन्ड शेरिं खालामनाय आधार भेरिफाइ खालामनाय बेखिनि खामानिखौ मावोब्ला खाफालाव दंबा मोननाय चान्सआ दङ नाथाय जिनोखि मोनबाय थाखायोना मोनबाय थाग्राफ्रा एबा नोंथांनि स्टेटासा गासैबो जुदि अके दङबा थांनाय बारावसो मोनदोंब्ला नोङो बेखौ जेबो खालामनाङा दा जायफ्रानोखि मोनाखैमोन पेन्डिं जादों थाबथादों बेखौ खालामना ला खाफालाव दङबा कन्टिनिउ 6000 मोननाय चान्सआ दङ जुदि KST खन्थाम मोनाखैब्ला आरो दा डेटआ दा जिखुनु जाया PM किसाननि रां सोनायनि मान्थआ जोंनि बावनायबा नै बेनो जाबाय जोंहा नभेम्बर स' बे नभेम्बरखौ थैनोबो बारा नभेम्बराव सोथारगोन नाथाय डेट फिक्स दायो बुंनो हाथ'वा नाथाय खायसे खायसे स्टेटआव एक्सट्रा सोदों नालाय दा बेनि थाखायनो जमा सोआखै बेनि थाखायनो जोंनाव
डेट जादों नर्थ ईस्टआव दा जों आसा खालामनो हायो हमना ला 15 निफ्राय 20 नैबे नभेम्बराव मोननाय चान्सआ दङ 15 निफ्राय 20 नभेम्बरनि गेजेराव मोननाय चान्सआ दङ आरो खाफालाव दङबा बिनि सिगांबो मोननो हागौ आरो नाथाय फिक्स डेट दायो बुंथ'नो हाया दा बेल' आरो 21 किस्तिखौ जायखिजाया नैबे दानावनो मोनगोन आरो प्रब्लेमा बेल' जे नोंथाङा मोनाब्ला थाबैनो खामानिखौ मावना ला नाथाय गासिबो खालामनो हादे गासिबो माने गोनो गोथो जायो खायसे खायसे चेनेलावहाय KYC होनांगौ होनना बुङो नालाय बेयावनो आन्दायो जिनिखि मोनबाय थायो स' नोंथांमोना बेखौ मावनाङा आरो जायनिखि मोनबाय थाया एबा प्रब्लेम दङ स' नोंथांमोना बेखौ मावनांगोन KYC खालामनायफोरखौ बा लेन्ड भेरिफाइड खालामनायखौ एग्रिकालचार अफिसाव थांनानै खनसे ग्राम सेबकजों खनसे नोंथांमोना भिजिट खालामबा रायलायबानो जाबाय अके दा बेनो बेंक पासबुक आधार कार्ड भटार कार्ड बेनिफ्राय हानि खाजना रसिदफोर लांफाबानो जाबाय जाहाथे नांगौ जायोब्ला बेखौ आपडेट खालामनो हायो